नोंथांनियाव थानाय आंनियाव थानाय बे गोसोआनो गासैनिख्रुइबो बांसिन थगायनो हाग्रानो अब्ला हिनजावफोराबो नङा आरो जों सेंग्राफोरा बुङो हिनजावफोर बायदि थगायसुलि आरो गैया होननानै बाइबेला बुंदों हिनजावफोराबो गासैनिख्रुइबो बांसिन थगायनो हाग्रा सिख्लाफोरा बांसिन थगायनो हाग्रा बेखौ बुङाखै बाइबेला माखौसो बुंदों जोंनि गोसोआव थानाय जोंनियाव थानाय गोसो बेखौसो बाइबेला बुंदों बियो बांसिन गासैनिख्रुइबो थगायनो गोरोंसिन होननानै बुंदों आरो बे बाथ्राखौ जों गोसोआव लानो लुका 15 बालाबाव जों थांनि लुकासनि 15 बालाब आङो 11 निफ्राय फरायलांनो जों बयबो मोनथिखानाय मोनसे जिसुआ खोन्थानाय बाथ्रा बियो जिसुआ होनबावदों सासे मानसिहा सानै फिसाज्लाफोर दङमोन बिनि फिसाज्लाफोरनि मादाव गदाया एबा उन्दैया बिफाखौ होनबाय आफा नोङो आंनि बाहागोनि मोननांगौ सम्पथिखौ आंनो होदो आरो बिफाया गावनि फिसाज्ला सानैनो राननानै होदों नाथाय एसे सानफोरनि उनावनो फिसाज्ला उन्दैया गावनि बाहागोखौ फानदों आरो रांखौ लानानै गोजान हादोराव थांदों आरो गाज्रि खामानिफोर मावनानै गावनि रांखौ गारजोबदों बेबादिनो बियो गावनि दंनाय मानिखौ बाहायजोबदों बे समाव बे हादराव गोब्राबथार आंखाल जादोंमोन आरो बिहा जेबो गैलियामोन बेनिखायनो बियो बे हादराव सासे मानसिनि न'आव थांनानै खामानि नागिरदों आरो बे मानसिया बिखौ अमा गुमनो थिनहरदों बियो अमाफोर जानाय बिथाइफोरखौ जानानै उदै बुंहोनो हास्थायदोंमोन मानोना रावबो बिनो मुंबो जानाय मुङा होआखै बे समाव बिनियाव बे साननाया सफैदों आफानि न'आव लेंफोरहानो जाथ्र'नो हायै जासे आग्लाय बिग्लाय जानाय मुवाफोर दङ नाथाय आङो बेयाव उखैनायजों थैनोसै दानो आङो न'आव थांफिननानै आफाखौ बुंहैनोसै अ आफा आङो इसोरनि आरो नोंनि जेङा फाप मावबाय आं नोंनि फिसाज्ला मुंख'जाबावनो समायलिया आंखौ नोङो नोंनि लेंफोरनि सासेखौ बादि बाहायदो बेबादि साननानै बियो बिफानियाव थांफिनदों बियो गोजानाव थानायावनो बिफाया बिखौ नुहुरमारनो अनखांदों आरो खारलांनानै फिसाज्लाखौ गोबानानै खुदुमदों फिसाज्लाया होनबाय आफा आङो इसोरनि आरो नोंनि जेङा फाप मावबाय आङो नोंनि फिसाज्ला होननानै मुंख'जाबावनो समायलिया नाथाय बिफाया लेंफोरखौ लिंहरनानै होनबाय गोख्रै मोजांसिनथार खसाबखौ लाबोनानै बिनो गानहोदो बिनि आसियाव आगथाम आरो आथिंफोराव जुथा गानहोदो मानोना 24 मानोना आंनि बे फिसाज्लाया थैबायमोन नाथाय बियो थांखांफिनबाय बियो गोमाबायमोन नाथाय जोङो बिखौ मोनफिनबाय आरो बिसोरो रंजानो हमबाय जों मोनथिखानाय मोनसे जिसुआ खोन्थानाय मोनसे सल' बियो जेरेमिया 17 बालाब 9 बुंदों मानसिनि गोसोआ बांसिन थगायग्रा जोंनियाव जि गोसो दङ बियो आंखौ थगायनो हायो नोंथांखौ थगायनो हायो साफ्रोम मानसिनियाव गोसो दङ बेयाव जिरायनाय साफ्रोमाबो गोसो दङ आरो बे गोसोआ जोंखौ मा खालामनो हायो जोंखौ थगायनो हायो नोंथांनियाव थानाय गोसोआ नोंथांखौ थगायनो हायो बे बाथ्राखौ जोङो बाइबेलावहाय मोननो हादों बांसिन थगायग्रा बुहुमाव माबा मोनसे दङब्ला बाइबेला बुंदों बेखौ जोंनि गोसोखौ होननानै बुंदों दा जि लुका 15 बालाबाव जों फरायबाय 11 निफ्राय बेयाव जोङो सासे सेंग्रानि खोथा मोननो हायो सासे बिफानि खोथा मोननो हायो बे बिफाहा सानै फिसाज्लाफोर दङमोननो उन्दैया सानसेखालि फैनानै बिफानियाव गावनि मोननांगौ बाहागोखौ बिफैनायनि बाथ्रा बेवहाय जों मोननो हादों आरो मानो बिदों बे सेंग्राया बिनि जाहोना बेनो बिनि गोसो सिङाव माबा मोनसे खोथा बुंबाय थाबाय जायनि थाखाय बियो बिफानिफ्राय उदां जानो हास्थायबाय सानबाय बियो गोसो सिङाव आफाजों थाबाय थानानै आं गोबां बैफोरबायदि रंजानायखौ रंजानो हायाखै आसोल रंजानाया थार रंजानाया मालाय बिसोरनि बायदि जिबनावसो दङ होननानै बिनि गोसोआ बुंदों बेखौ बुंदों आरो बुंदों नोम्फानि न'आव थाबाय थानानै नों बैसोर बायदि रंजानो हादोंना बैसोर बायदि मावनो हादोंना बुंदों बिनि गोसोआ बेखौ मालाय हनै बिसोरखौ नुवाखै नोङो बिसोर बेसेबां इन्टारेस्ट खालामदों मालाय लाइफआव
मालाय गावगायसोरनि जिबनाव बेसेबां रंजानो हादों ओरै थांलाय ओरै फैलाय गावगायनि गोसोनि बायदि मावनानै गावगायनि गोसोआ थोननायखौ मावफुंनानै बेसेबां सान्थियै बिसोर रंजादिंबायनो बेरायदिंबायनो हादों। नोंहालाय नोम्फानि न'आव थाबाय थानोसै नोम्फानि सिङाव थाबाय थानोसै अ जाम्बा नोम्फाजों थाबाय थायोब्ला नोम्फानि न'आव नोङो थाबाय थायोब्ला नों बैफोरबायदि रंजानायखौ माब्लाबो मोननाय नङा। बिनि गोसोआ बुंदों नंगौबोथ' आं आफानि न'आव सासे सेंग्रा जानानै आफाजों लोगोसे थाबाय थायोब्ला बैफोरबायदि रंजानायखौ आं माब्लाबो रंजानो हानाय नङा। आं मोननाय नङा आं एक्सपिरियेन्स मोननाय नङा बेबायदि रंजानायनि। ओंखाय आंलाय मानो सासे सेंग्रा देरनानै आथिं आखाइ रानानै देहा मोदोम रानानै आं मानो आफानि न'आव थाबाय थानानै जाम्बा जानो। आं संसाराव ओंखारलांनि आं रंजानि बिसोरबादि बियो सानबाय। आरो बेबायदिनो मा खालामखो बे सेंग्राया बिफानि सेराव फैबाय आफा आं नोंनि फिसाज्ला जानायखाय नोंहा आंनो माबा मोनसे होनांगौ दङ। आं नोंनि फिसाज्ला जानायखाय आंहा नोंनिफ्राय मोननांगौ दङ आरो बेखौ दिनैनो आंनो नांगौ। मिडल इस्टआव सोरबा जुदि ल' फरायदोंब्ला बिथांमोना मोनथिगोन आरो बिथांमोननि ल' स्टुडेन्टफोरखौ जोङो सोङोब्ला माब्ला बिफाया बैसोरनि कालचार बायदिब्ला बैसोरनि आयेन बायदिब्ला माब्ला सासे बिफाया गावगायनि सम्पतिखौ फिसाज्लाफोरनो रानो बेखौ जोङो सोङोब्ला बिथांमोननि कालचार बिथांमोननि आयेना बुङो सासे सेंग्राया सेंग्रा समाव बिफाया धोन सम्पति राननानै होआ। जेब्ला हाबा जायो न'खर जायो गावगाय थैनायनि सिगां बे समावसो गावगायनि फिसाफोरनो सम्पति राननानै होयो बिसोरनि आयेना। बे जाबाय मिडल इस्टनि खुरां बे जाबाय इजराइलनि खोथा। आरो जिसुआ बे खोथाखौ इजराइलनि मानसिफोरखौ बुंदोंखाय बे खोथाखौ बिथांमोना हमनो हादों। जिसुआ जेब्ला बुंबाय आयु माब्रै एफा गाज्रि बेबायदि इनाय खामानिखौ माब्रैहाय मावनो हाखो। सेंग्रा उन्दै देरफुनाय समावनो बिफानियाव गावगायनि बाहागोखौ बिनाय बिथांमोना साननो हादोंमोन आरो बे सेंग्राया बेखौनो खालामदोंमोन मानोना बिथाङा सानदोंमोन बिथांनि गोसोआ बुंदोंमोन नों नोम्फानि न'आव थाबाय थानानै नों गोबां रंजानायफोरखौ रंजानो हायाखै। जेब्ला नों नोम्फानिफ्राय गोजान जागोन नोम्फानि न'निफ्राय नों ओंखारलांनानै गुबुनाव थांगोन अब्लानासो नों रंजानो हागोन नों हान्थि जागोन नों गोजोननो हागोन बुहुमाव। बेखौ बुंदोंमोन बेयावहाय बिफानि सेराव फैबाय गावगायनि मोननांगौ बाहागोखौ बियो बिफैबा जानो हागौ बिफाया गले गले बुजायदोंमोन बानजायदोंमोन। बेयावहाय बेखौ गोलावै जिसुआ बेखेवाखै नाथाय बे थागोन सासे बिफा जानानै गावगायनि गथ'नो बे समावहाय सम्पति होयोब्ला मा जागोन बिफाया साननो हानाय बिफा बेवहाय बुंदोंमोन बानजायदोंमोन बुंबाय बायदोंमोन जानो हागौ आंनि गासैबो नोंनिनोखा आरो मा नांगौ बेयावनो था आं थाया नोंजों थायोब्ला आं जाम्बा जागोन।